गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस बिटिसिनि फरेस्ट गार्ड जायखिजाया साख्रि आनजादफोराव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट जागोन। बेयो जाहैबाय HCF LCM दिहुननायनि जोंना आसाम पुलिसानो जा एबा फरेस्ट गार्डआनो जा एबा जायखिजाया साख्रि आनजादफोरावनो LCM HCF दिहुननायनिफ्राय मोनसे नङा मोनसे कुइसन फैयो। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांथारबानो जाबाय आरो फर्मुलाफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा बाहाय ओरैबायदि नै देसासा होननानै बुंदों आरो दुसासा होननानै बुंदों। देसासा माने मा होनो HCF होननानै बुङो बेखौ इंराजियाव, ओमफ्राय दुसासाखौ मा होनो LCM होननानै बुङो। दाना HCF नि आबुङा मा होननानै बुङोब्ला इंराजिनि हाइएस्ट कमन फेक्टर जायो। बेयो हाइएस्ट कमन फेक्टर माने देरसिन आगोसार सानजाबगिरि जागोन बियो। दाना LCM होननानै बुंदों लेस कमन माल्टिपल माने दुइसिन आगोसार सानजाब मोननाय आरो बियो। होमबा जोङो गोसोआव लानांगोन HCF नि आबुं मुं आरो LCM नि आबुं मुं। जोङो बे आबुं मुंनिफ्रायनो जोङो बुजिनानै लानो हायो माने HCF आ मा बुस्थु आरो LCM आ मा बिलाइ जोङो बेखौ बुजिनानै लानो हायो। माने जोङो बुजिनानै लानांगोन हाइएस्ट कमन फेक्टर माने देरसिन आगोसार सानजाबगिरि माने बयनिख्रुइबो देरसिन गोरोबनाय सानजाबगिरि बियो। दाना LCM माने फिसासिन बयनिख्रुइ फिसासिन जागोन बियो गोरोबनाय सानजाबनानै मोननाय बेबायदि जागोन आरो। दा ओरैबायदि नै बाहाय कुइसन नाम्बार 1 हिसाबै आङो लाबोनाय जादों। बाहाय जोङो कुइसनफोरखौ लायोबा जोङो बुजियो नालाय आङो माखासे बिदिनो LCM HCF दिहुननायनि कुइसनफोरखौ लाबोनाय जादों आरो बाहाय आङो माखासे फर्मुलाफोरखौबो होलांफानाय जागोन बोरै दिहुनो। दा ओरैबायदि नै बाहाय कुइसन नाम्बार 1 आव 12, 20, 24 नि देसासाया दिहुन। थारमाने 12, 20, 24 नि HCF दिहुननांगौ। HCF माने देसासा इंराजियाव HCF होनना बुंगोन। दा बेखौ जों बोरै दिहुनगोन दाना जोङो बेखौ माने मोननै फर्मुलाजों जों दिहुननो हागोन। जुदि जोङो ओरैबायदिबो दिहुननो हायो 12, 20, 24 नि मा दिहुननांगौनो HCF दिहुननांगौ जुदि जायोब्ला नैबेदि फर्मुलाजोंबो जों दिहुननो हायो। दा बेबायदि फर्मुलाजों दिहुनोबा जों मा खालाम जों बाहाय बिसोरनि गेजेराव मोनथामबो अनजिमाखौ माने बबेबा मोनसे देरसिन अनजिमाजों राननो हागोन नामा बेखौ नायनांगौ। दा जोङो नायोबानो 12 खौबो जोङो 4 जों राननो हायो, 20 खौबो 4 जों राननो हायो आरो 24 खौबो 4 जों राननो हायो। दा जोङो बेखौ मा खालामनो हायो 4 जों राननो हायो। 12 खौ जोङो 4 जों रानबा बेसेबां मोनो 3 मोनो, 20 खौ 4 जों रानबा 5 मोनो, ओमफ्राय बेखौ 24 खौ जोङो 4 जों रानबा बेसेबां मोनो 6 मोनो। होमबा दाना नायदो मोनथामबो अनजिमाया माजों रानजादोंनो 4 जों रानजादों। बेखायनो बयनिख्रुइ देरसिन कमन फेक्टरा जाहैबाय 4 जाहैगोन। जों दाना बाहाय गैला नै रानजानाय गैला। होमबा बेखौ जोङो लासिगोन देसासा हिसाबै जों लासिगोन। होमबा अपसन C आ जासिगोन बिनि थार फिननाय। आरो बेबायदि नङाब्लाबो जों माबायदि दिहुननो हायोनो बिसोरनि सानजाबगिरिफोरखौ दिहुनजोबनानै लानानैबो जों दिहुननो हायो। जुदि 12 सानजाबगिरि जुदि नागिरनांगौबा मा जायो जोंना जों बयबो मिथिखासिगौ 2 सानजाब 2, 4, 4 सानजाब 3, 12 जायो। दाना जोङो 20 निया जागोन जोंना 2 सानजाब 2, 4, 4 सानजाब 5, 20 बेबायदि जायो। दाना 24 निया मा जागोन 2 सानजाब 2, 4, 4 सानजाब 3, 12, 12 सानजाब 2, 24 बेबायदि जाफिनगोन बियो। होमबा बाहाय जोंना मोनथामावबो थानाय अनजिमाया जागोन माने HCF जागोन गोरोबनाय जागोन। होमबा बेयावबो 2 दङ बेयावबो 2 दङ मोनथामावबो बेयावबो 2 दं 2 दं। 2 आ मोननै गोरोबबाय। होमबा 2 आ जुदि मोननै गोरोबबायबा 2 सानजाब 2 मा जागोन बियो 4 जागोन। होमबा एन्सारा एखेयानो नै HCF आ एखेयानो जाहैबाय 4 आनो जाहैबाय। जोङो बेबायदि दिहुननांगोन HCF खौ बेबायदि दिहुनबानो जाबाय। नोंथांमोना गोसोआव ला। आरो जुदि LCM दिहुननो थिनोबा बेखौनो जुदि HCF खौ जुदि LCM दिहुननो थिनोबा नैबे 12, 20, 24 खौनो जुदि LCM दिहुननांगौ जायोब्ला माबोरै जागोन दाना आङो बेखौबो खिथानो नागिरदों। LCM दिहुननायनि फर्मुलाया ओरैबायदि जागोन बेबायदि फर्मुलाजोंनो जोङो लांनो हागोन आरो बेखौबो मारै लांनो हागोन होनना बुंबा जोङो बेखौ माजों राननो हायोनो मोनथामखौबो जोङो 4 जों राननो हायो। 4 जों रानोबा जोंना मा जागोन 3 जागोन 5 जागोन 6 जागोन। दा जोङो बेखौ कमन राननो हानाय मा दंबावो जोंना 3 दङ। 3 खौ 3 जों रानबा 1 जागोन, 5 आ बाहायनो थाथ'बाय, 6 खौ 3 जों रानबा 2 जागोन। दाना बेबायदि जाबाय दे। होमबा बेखौ जोङो मा जाबाय दाना बेहाय कमन रानजानाय गैला। होमबा बे टटेलि सानजाबबानो जोंना बेखौ मा मोनसिगोन बेनि LCM खौ जोङो मोनसिगोन। 4 सानजाब 3, 12, 12 सानजाब 5, 60, 4 सानजाब 3, 12 जाबाय दा। 12 सानजाब 5 जोंना 60 जायो। 12 सानजाब 5 जोंना मा जायोनो 12 सानजाब 5 नायनो 60 जायो। होमबा 60 जों जों दाना आरो 2 सानजाबबावदो 60 सानजाबनि मा जागोन जोंना बियो 120 जागोन। होमबा बिनि जुदि LCM दिहुननांगौबा मा जागौमोन 120 जागौमोन। 120 आनो जागोन बेनि LCM। दाना नैबे फर्मुलाजों दिहुनोब्ला
दाना बे गोरोबबाय बे नैया गोरोबबाय बे नैयाबो गोरोबबाय बेखौ मोनसे लादो दाना बे थामाबो दं मोनसे लादो ओमफ्राय 5 मोनसे लादो ओमफ्राय मा लादो लास्टआव 2 खौ लादो बेखौ टटेल सानजाबजोबाबो बेनि एलसिएम खौ मोनगोन होमबा 2 सानजाबनै 4 4 सानजाब 3 12 12 सानजाब 60 60 सानजाबनै 120 होमबा बेनि एलसिएमा जुदि दिहुननांगौ जायोबा एलसिएम होननानै बुङोबा मा जागौमोन 120 जागौमोन बेबायदि दिहुनबानो जाबाय आङो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननि कमेन्ट खालामबाय थानायनि थाखाय लाबोनाय जादों आङो नोंथांमोनखौ साबायखर होनांगोन नोंथांमोना बेबायदि मोजां कमेन्ट खालामनानै आंखौ थुलुंगा होनायनि थाखाय आंहा दिनै गोबां खामानि दंमोन माखासे खामानिफोरखौ आंनि मावनांगौ खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो आङो दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों मानोना जोंना आसाम पुलिसनि एग्जामाबो गोबाव गैला आरो जोंना फरेस्ट गार्डनि एग्जामाबो गोबाव गैला बेखायनो आङो आंनि माखासे खामानिखौ दोनथ'नानैबाबो आं नोंथांमोननो सानफ्रामबो बेबायदिनो मेथ्सनि भिडिअ लाबोनो सानदों नोंथांमोनाल' भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय दा नै कुइसन नाम्बार 2 दङ जाहैबाय बाहाय होनदों नै मोननै अनजिमानि एलसिएमआ 520 आरो बिसोरनि ओइसेबआ 4 जुदि मोनसे अनजिमाया 52 जायो अब्ला गुबुन अनजिमाया मा होननानै सोंदों माने मोननै अनजिमा बिनि एलसिएम आरो ओइसेबआ होनाय दङ ओमफ्राय मोनसे अनजिमाया होनाय दङ ओमफ्राय गुबुन मोनसे अनजिमाया गैया बेबायदि कुइसनाबो जोंना फैयो आङो सिगांबो बेबायदि कुइसनखौ लाबोखांबाय नोंथांमोना जुदि नायदोंब्ला नुखागोन आङो गोबां जाखाबाय नालाय मेथ्सनि भिडिअ लाबोनाया आङो बेखायनो सानो आङो लाबोस्लाबनो हायाबाबो सिगांनि भिडिअफोरखौ नायोब्लाबो नोंथांमोना मेथ्सनि गोबां भिडिअ मोनगोन दा जेखि जाया मानो आं बेखौ दिहुननो होनोसै दा बाहाय जोंना फर्मुला मोनसे दङ बे फर्मुलाया जाहैबाय हमना लादो मोनसे अनजिमाखौ a हमनानै लाबाय आरो गुबुन मोनसे अनजिमाखौ b हमनानै लाबाय a जों b जों सानजाबनानै बेसेबां मोनो मोननै अनजिमाजों बेसेबां सानजाबनो मोनो मानो बिनि ओइसिएफ आरो एलसिएम बेजों सानजाबनानैबो समान जायो होमबा मोननै अनजिमानि सानजाब गासैजों बिनि एलसिएम आरो ओइसिएफ मोननै अनजिमानि सानजाब गासैजों माने समान जायो बेखौ गोसोआव लाबा जाबाय नोंथांमोना बेनो जाहैगोन जोंना फर्मुलाया बे फर्मुलाखौ जुदि गोसोआव दङब्लानो नैबे कुइसना जोंनो जोबोद गोरलै दा नायनो मोनसे अनजिमाया जोंना मा होनाय दङ मोनसे अनजिमाया जोंना दङ 52 होनाय दङ आरो दाना मोनसेया गैया b हमनानै लाबाय आङो बे अनजिमाखौ दाना ओइसिएफआ होनाय दङ बाहाय मोननै अनजिमानि एलसिएमआ 520 आरो बिसोरनि ओइसिएफआ 4 होनाय दङ बाहाय 4 जाबाय आरो एलसिएमआ 520 बेबायदि जागोन नोंथांमोना नैबेखौ एलसिएमखौ ओरै होनानै ओइसिएफखौ ओरै होबाबो जेबो नङा बेखौ होनानै लानो हायो जेबो नङा उल्थां फाल्थांबाबो बे जेबो नङा सानजाब जायोब्ला दा नायनो जोंना b नि मान दिहुननांगौ नालाय b खौ आं ओरै लाखिबाय दाना b खौ लाखिनानै बेयो सानजाबा ओरै थांबा मा जायो राननाय जायो बेखौ गोसोआव राननाय जायो जेब्लायबो गोसोआव राननाय जायो होमबा 4 into 520 खौ मा खालामगोन बियो रानहैसिगोन बियो 52आ रानहैसिगोन दाना जोङो रानोबा मा मोनगोन दाना बेखौ राननोसै जोङो मामोन बियो जोंना 520 खौ जोङो 52 जों रानग्रोनोसै माने जोङो दानलाय लायोबा जोंना गोरलै जायो नालाय बेखौ दानोबा मा जागोन 52 खौ 1 ओमफ्राय 10 जागोन बियो 10 जागोन जोंना बेखौ रानोबा दाना 4 जों 10 सानजाबा मा जागोन 40 जासिगोन नै डाइरेक्ट एन्सारा मोनबाय जोङो बेखौ दानग्रोबाय नालाय 520 खौ जोङो 50 दानबाय 10 मोनबाय दाना 10 जों जोङो 4 सानजाबा 40 जाहैबाय बेबायदि दाननायखौबो रोंनांगोन माबोरै दानो होनना बुंबा बेखौ बेजों रानदों जोङो 520 खौ जोङो 52 जों रानोबा जों मोनथिखाबाय नै 52 खौ 50 रानबा 10 मोनबाय लाथिख'आव लाथिख' फैबाय नै 10 जाहैबाय होमबा 40 एन्सारा मा जागोन अप्शन D आनो जागोन बिनि थार फिननाय दा कुइसन नाम्बार 3 दङ बाहाय सोंनाय जाहैबाय मोननै अनजिमानि ओइसेफ आरो एलसिएमआ फारियै माने मोननै अनजिमानि ओइसेफ आरो एलसिएम होनाय दङ ओइसेफआ होनाय दङ 21 आरो ओइसेफआ 84 जुदि अनजिमाफोरनि रुजुथाया 1:4 जायो 1:4 जायो अब्ला अनजिमा मोननैनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया बेसेबां होननानै सोंदों मोननै अनजिमा मोनसेनि रुजुथाया माने 1:4 दाना बे मोननै अनजिमानि गेजेराव बबे देरसिना बे देरसिन बेखौ सोंदों माने मोननै अनजिमानि गेजेराव बबे मोनसे अनजिमाया देरसिन बेखौ दिहुननांगौ आरो होमबा जुदि बेबायदि दिहुननांगौ जायोब्ला रुजुथाय होनानै जुदि मोननै अनजिमानि गेजेराव बबेया देरसिन होननानै जुदि कुइसन सोङोबा जों मा खालाम बिनि ओइसिएफजोंल' सानजाबनानै नायबानो जाबाय ओइसिएफजों सानजाबनानै नायनानै जायनि देरसिन बेनो जागोन बिनि देरसिन अनजिमा होमबा जोङो 21 आ जाहैबाय ओइसिएफ 21 जों जोंना नैबे मोनसे रुजुथाय होनाय दं नालाय 1 जों सानजाबा बेसे जागोन बियो 21 जागोन ओमफ्राय दाना मोनसेया जाहैबाय 4 दङ 4 जों 21 जों नैबे 21 जों मा सानजाब 4 जों सानजाब दा मोननैजों सानजाबनानै नायनो 4 सानजाबसे 4 जाहैबाय 4 सानजाब 2 8 84 जाहैबाय होमबा बबे देरसिन जाखो नैबे 84 आ देरसिन 21 निफ्राय 84 आ देरसिन आरो होमबा एन्सारा मा जागोन बेना अपसनफोरनि गेजेराव अपसन ए
ऑप्शन ए आनो जागोन बिनि थार फिननाय नोंथांमोना गोनो गोथो जानांगौ गैया मा खालाम बेबायदि जुदि कुइसन फैयोब्ला कुइसनखौ मोजाङै नोंथांमोनाबो लिरख'नानै लानानै नायनो हागोन नोट्स खालामनानै बेबायदि जुदि कुइसन फैयोब्ला जों मा खालाम HCF जों नैबे रुजुथाय जानाखि मोननै अनजिमानि रुजुथाय होदोंना बेजों साजाबनानै नायबानो जाबाय होमबानो जोंना अबे अनजिमा देरसिन बेखौ जोङो डाइरेक्टलि जोङो मोनगोन दा कुइसन नम्बर 4 आव दङ बाहाय सोंनो जाहैबाय नै मोननै अनजिमानि LCM आ x माने मोननै अनजिमा बे मोननै अनजिमानि LCM आ x आरो बिसोरनि HCF आ y मोननै अनजिमानि सानजाबगासैया जागोन होननानै सोंदों थारमाने मोननै अनजिमा बे मोननै अनजिमानि LCM आरो HCF आ होनाय दङ LCM आ x होनाय दङ ओमफ्राय HCF आ y होनाय दङ होमबा बे मोननै अनजिमानि सानजाबगासैया बेसेबां होननानै सोंदों होमबा जोङो फर्मुलायानो दंखायो जोंना a b माने मोनसे अनजिमाखौ a हमबाय मोनसे अनजिमाखौ b हमबाय होमबा मा जायो जोंना LCM सानजाब HCF जायो HCF जायो होमबा जोंना मा जागोन बिसोर मोननै अनजिमानि सानजाबगासैया बे मोननै अनजिमानि सानजाबगासैया मा जागोन LCM आ जुदि x होनाय दङब्ला x सानजाब आरो HCF आ जुदि y होनाय दङब्ला y सानजाब मा जागोन xy जागोन जोंना xy x सानजाब y xy जागोन होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन जाहैबाय अपसन ए बेनाबो एन्सारा जागोन अपसन ए आनो जागोन अपसन ए आव दङ जाहैबाय x आरो y xy जागोन नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ कमेन्ट खालाम बुजिदोंना बुजियाखै बेफोर कुइसनफोरा जोबोद गोरलै आरो जोंना बेफोरो माने कमन कुइसन होननानै बुंजायो एग्जामफोरनि थाखाय दा कुइसन नम्बर 5 आव दङ बाहाय सोंनो जाहैबाय नै 1/3 1/2 3/7 आरो 4/11 जों राननो हानाय बयनिख्रुइ दुइसिन दाजाबथाय अनजिमाया जाबाय होननानै सोंदों थारमाने नैबे बोखावखोन्दो अनजिमाफोरखौ माजों राननो हानाय बयनिख्रुइबो दुइसिन दाजाबथाय अनजिमाया जाबाय होननानै सोंदों माने बिसोर अनजिमाफोरखौ माने रानजानाय आरो गासैखौबो आरो बेखौ रानजानाय माने बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाखौ दिहुननांगौ होमबा जोङो बेबायदि जुदि कुइसन फैयोब्ला जों मा खालामनांगौनो गोजौआव थानायफोरनि जोङो मा लानांगोन LCM लानांगोन ओमफ्राय गाहायाव थानायफोरनि HCF लानांगोन बेखौ राननांगोन होनब्लानो बिसोर मोनथामबो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैबो अनजिमाखौ राननो हानाय दुइसिन अनजिमाखौ जोङो मोनगोन आरो होमबा जोंना नायदो गोजौआव जोंना मा दङनो बिनि मा लानांगौनो LCM लानांगोन जोङो गोजौआव मा दङ दाना गोजौआव दङ जाहैबाय 1 ओमफ्राय 1 दंबावो ओमफ्राय 3 ओमफ्राय 4 बिनि LCM नांगोन जोंनो ओमफ्राय गाहायाव मा नांगोन HCF नांगोन HCF मानि गाहायाव थानायफोरनि 3 2 7 11 बिसिनि HCF नांगोन होमबानो जोङो बै अनजिमा मोनब्रैखौबो जोङो राननो हानाय बयनिख्रुइबो दुइसिन दाजाबथाय अनजिमाखौ जोङो मोनगोन होमबा जोंना बिसिनि LCM आ मा जागोन LCM होननानै बुङोब्ला जोङो गोरोबनाय गोरोबि सानजाबजोबनांगौ होमबा 1 जों 1 सानजाबदो 1 1 आनो जाबाय 1 जों 3 जों 3 3 जों 4 जों 12 होमबा जाहैबाय गोजौआव 12 जाहैबाय 12 जाहैबाय दाना गाहायाव नाय 3 2 7 11 बे मोनब्रैबो अनजिमाखौ जोङो राननो हानाय कमन अनजिमाखौसो जोङो HCF होनना बुंगोन होमबा बेखौ राननो हानाय मोनसेबो जोंना कमन गैया होमबा जोंना मा दङ सेल' दङ माने बेखौ सेजोंल' राननो हायो एबा बिनि सानजाबगिरिया सेयाल' गोरोबो होमबा बेयो गाहायाव मा जागोन से जागोन ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव ला बे बाथ्राया जाहैबाय जुदि रोदा अनजिमाफोरनि HCF दिहुननांगौ जायोब्ला रोदा अनजिमाफोरनि HCF आ मा होननानै जुदि सोङोब्ला जेब्लायबो गोसोआव ला 1 जायो रोदा अनजिमाफोरनि HCF आ 1 गोसोआव लाबानो जाबाय रोदा अनजिमाफोरा बेसेबां बुरजा जाया मानो बिनि HCF जुदि दिहुननांगौ जायोब्ला बिनि HCF खौ जुदि सोङोब्ला बे जागोन जोंना 1 जागोन गोसोआव ला 1 जागोन होमबा जोंना बियो HCF आ 3 2 7 11 मोनब्रैबो अनजिमा रोदा नालाय बेखायनो बियो 1 जाबाय दाना 12 खौ 1 जों रानोबा जोंना मा मोनगोन 12 मोनगोन ओंखायनो नैबे मोनब्रै अनजिमाखौ राननो हानाय दुइसिन अनजिमाया जागोन जोंना 12 जागोन होमबा अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननायाबो ए आनो जागोन बिनि थार फिननाय 12 आनो जागोन बिनि थार फिननाया दा कुइसन नम्बर 6 दङ बाहाय होनदों नै मोननै लोगो रोदा अनजिमानि सानजाबगासैया 132 बिसोरनि LCM आ मा होननानै सोंदों माने LCM खौ दिहुननांगौ दा बाहाय होननानै बुंदों लोगो रोदा होननानै बुंदों दाना लोगो रोदा होनोबा जों माखौ बुजियो लोगो रोदा होनाय लोगो लोगो जों बुजिनांगोन मोननै अनजिमानि सानजाबगिरिया आगोसा सानजाबगिरिया सेल' जायोब्ला बेखौनो मा होनगोन लोगो रोदा होननानै बुंगोन हमनानै ला नैबे ए आ मोनसे अनजिमालायनो ए सानजाबसे ए जायो ओमफ्राय जोंना बि आ मोनसे अनजिमालायनो बि सानजाबसे बि जायो दाना बिसोरनि आगोसा सानजाबगिरिया मा दङ सेल' दङ बेखायनो बिसोर मोननैजों मानो लोगो रोदा होननानै बुंगोन बेखौ लोगो रोदा होननानै बुंगोन बेबायदि लोगो रोदा एग्जाम्पल हिसाबै जों हमना लानाय 4 आरो 5 बिसोर मोननैजों 4 आरो 5 बिसोर मोननैजोंबो मानो लोगो रोदा मानोना बिसोरनि आगोसा सानजाबगिरियाबो सेल' दङ होमबा सेल' दङब्ला हमना लादो बेना नै
बिनि सानजाबगिरिखौ जुदि नागिरोबा 1 सानजाब 2 2 2 सानजाब 2 4 ओमफ्राय 5निया 1 सानजाब 5 5 दाना बिसिनि आगाजा सानजाबगिरिया मा दङ सेल' दङ नै बेखायनो बियो लोगो रोदा जादों होमबा दाना नायदो मोननै लोगो रोदा होनखादों मोननै लोगो रोदानि सानजाबगासेया 132 होमबा बिसोरनि एलसीएमआ मा जागोन एलसीएमखौ जों बोरै मोनो मोननै अनजिमा सानजाबनानैनो जोङो बिसिनि मान मोनो एलसीएमखौ मोनो दाना मोननै अनजिमानि सानजाबगासेयानो 132 खाबा जोंनि हमना ला एग्जांपल हिसाबै 4 सानजाब 5 20 जायो होमबा होनबालाय नै बेखौ मोननै अनजिमानि सानजाबगासेया 20 बिसिनि एलसीएमआ बेसेबां होननानै बुंब्ला बे 20 आनो जागोन बे 20 आनो बिसिनि सानजाबगासे आरो बेनि एलसीएमबो जागोन दाना होमब्ला 132 नि जोंना एलसीएमआ मा जागोन बे 132 नि एलसीएमआबो मा जागोन 132 आनो जागोन अपशन सी आनो जागोन बिनि थार फिननाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जोङो लोगो रोदा होनाय लोगो लोगो जायनि सानजाबगिरिया आगाजा सानजाबगिरिया सेल' थायो बेनो लोगो रोदा आरो बिसोर अनजिमानि सानजाबगासेयानो बिनि एलसीएमबो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबा एन्सारा अपशन सी आ जागोन बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नम्बर 7 आव दङ बाहाय दङ जाहैबाय नै मोननै अनजिमाया 3:5 रुजुथायाव दङ माने मोननै अनजिमाया मा रुजुथायाव दंनो 3:5 माने 3:5 आव दङ आरो जुदि बिसोरनि ओइचएफआ 16 जायोब्ला बिसोरनि एलसीएमखौ दिहुन माने ओइचएफ बा होनाय दङ 16 होनाय दङ ओमफ्राय एलसीएमआ गैया आरो ओमफ्राय मोननै अनजिमाया मायाव दङनो रुजुथायावसो दङ माने मोननै अनजिमाया होननानै माने रुजुथायावसो दङ आरो बियो मोननै अनजिमा डाइरेक्ट गैथारा होमबा जोङो मा खालामनांगोन फर्मुलाया जोंना एसे आलादा जागोन बियो बे फर्मुलाया ओरैबायदि जागोन जोंना एलसीएमखौ दिहुननांगौ जायोब्ला एलसीएमखौ जों माबोरै मोनगोन ना मोननै अनजिमाया रुजुथाय दङ हमना लादो बे मोनसे अनजिमाखौ m हमना लाबाय m इन रुजुथाय n आव दङ आरो बियो होमबा 3 रुजुथाय 5 आव दङ मा मोनसेया माने 3 आरो मोनसेया 5 बेबायदियाव दङ आरो दाना बेबायदि जायोब्ला जोंना जुदि एलसीएमखौ दिहुननांगौबाल' खालाम नैबे m:n बे माने मोननै अनजिमा रुजुथायाव थानायखौ डाइरेक्ट सानजाबनानै होनांगोन माने 3 सानजाबबा जागोन आरो जोंना मा होनाय दंमोन ओइचएफ होनाय दंमोन ओइचएफआ बेसेबां होनाय दंमोन 16 होनाय दं होनबा बेखौ सानजाबबानो जागोन मा खालाम मोननै अनजिमा रुजुथायाव थादोंब्ला बे मोननै अनजिमाखौ सानजाब आरो जोंना मा होनाय थायोब्ला ओइचएफ होनाय थायोब्ला जों ओइचएफखौ सानजाबबानो जाबाय बेखौ कमप्लिट सानजाबानो बिनि एलसीएमखौ मोनगोन गोसोआव लाबानो जाबाय बिनि एलसीएमखौ मोनगोन होमबा जों सानजाबबा मा जायो 3 सानजाबबा 15 जाहैबाय बियो 3 सानजाबबा 15 आरो 15 सानजाब 15 बेसेबां जायो बिनि थार फिननाय जासिगोन आरो होमबा 15 सानजाब 15 मा जायो नायनो सानजाबनानै दा सानजाबोबा जों मोनो फैबाय ओमफ्राय 3 5 सानजाब 5 10 नि 8 फैबाय बाहाय 1 सानजाब 6 1 सानजाब 1 दाजाबा लाथिख' फैबाय 4 फैबाय बाहाय 240 जागोन एन्सारा मा जागोन 240 होमबा जों बेखौ सानजाबबा बेसेबांखौ 240 मोनबाय होमबा अपशन बी आ जासिगोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बिनि फर्मुलाखौबो गोसोआव ला आङो बुंबाय थानाय जादों गोसोआव लाबा जाबाय जोङो एलसीएमखौ दिहुननांगौब्ला जों मा खालाम मोननै अनजिमा रुजुथायाव थानायखौ डाइरेक्ट सानजाबनानै हो आरो बेजों लोगोसे माखौ सानजाब ओइचएफखौ सानजाबदेर होमबानो बिनि एन्सारखौ जोङो मोनगोन गोसोआव लाबा जाबाय दा क्वेश्चन नम्बर 8 आव दङ बाहाय सोंदों नै दुइसिन अनजिमाखौ दिहुन जायखौ जेब्ला 12 15 20 आरो 30 जों रानब्ला जेबो रानखोन्दा थाया दाना बेहाय मा दिहुननो थिनदों दुइसिन अनजिमाखौ दिहुननो थिनदों अनजिमाफ्रा मा होनो मानिनो नैबे 12 15 20 आरो 30 खौ रानोब्ला जेबो रानखोन्दो थाया आरो माने आद्रा थाया होमबा बेनि दुइसिन अनजिमाखौ दिहुननांगौ जेब्लाबो नोंथांमोना गोसोआव ला दुइसिन अनजिमाखौ दिहुननाय लोगो लोगो जों मा खालाम दुसासा दिहुनबानो जाबाय दुइसिन अनजिमाखौ दिहुननो होनब्ला जों मा खालामनांगौ दुसासा दिहुननांगौ आरो देरसिन अनजिमाखौ दिहुन होनना बुंब्ला जों मा खालामनांगौ ओइचएफ दिहुननांगौ एबा देसासा दिहुननांगौ दुइसिनबा दुसासा ओमफ्राय देरसिनबा देसासा बेखौ गोसोआव लाबा जाबाय होमबा बाहाय दुइसिनखौ दिहुननो थिनदों नालाय ओंखायनो ओइचएफ दिहुन मा एलसीएम दिहुनगोन जोङो होमबा 12 15 20 30 नि मा दिहुनगोन एलसीएम दिहुनगोन एलसीएम दिहुननायनि फर्मुलाजों जोङो दिहुनलांसिगोन दाना मा दिहुनगोन एलसीएम बेखौ जोङो दिहुनगोन दा नायनो जोङो बेखौ जोङो मोनब्रैबो अनजिमा बेखौ जोङो अबेबा मोनसे कमन अनजिमाजों राननो हायो नामा बेखौ जोङो नायनो हायो डाइरेक्टनो जोङो नायोबा जों नुयो बाहाय जोङो 3 जोंथ' हाजोबला 2 जों राननो हायो 2 जों रानग्रोनो बे जाहैबाय 6 गोलैगोन आरो बे 15 थाथ'बाय आरो बे 10 गोलैगोन बे 15 थाथ'बाय बेबायदि जाबाय नै दाना जोङो 2 जों रानबावनो हागोन नामा 2 जों 6 खौ राननो हायो 3 गोलैगोन बे 15 थाथ'बाय ओमफ्राय 5 गोलैगोन आरो बे 15 थाथ'बाय राननायखौ दोनथ'नांगौ दाना 3 जों राननो हायो जोङो 3 जों रानोबा 3 जों रानबा 1 15 खौ 3 जों रानबा 5 जाहैबाय
आरो 5 खौथ' रानना ला थाथ'दोंसै बियो आरो 15 खौ 3 जों रानबा मा जाबाय बेबो 5 जाहैबाय दाना जों बेखौ मा रानगोन 5 जों रानगोन बे c से थाबाय c जाहैबाय बेबो c दाना होमबा जों माबाय c मोनजोबबाय जोङो होमबा जोङो नैबे अनजिमाखौ सानजाबबानो बिनि एलसीएम खौ जोङो मोनगोन दा जोङो सानजाबनाय नायनो मा जायो 2 सानजाबनाय 4 सानजाब 3 जोंना मा जायो 4 सानजाब 3 12 सानजाबा मा जायो 60 जागोन मा जायो 60 जागोन होमबा बिनि एलसीएम मा जागोन 60 जाहैबाय होमबा एन्सारा मा जागोन अप्शन c आ जासिगोन बिनि थार फिननाय नैबे फर्मुलाजों जोङो एलसीएम दिहुनबानो बिनि एन्सारखौ मोनगोन दानिया क्वेश्चन नम्बर 9 आव दङ बाहाय सोंनो जाहैबाय नै दुइसिन अनजिमाखौ दिहुन जायखौ 12 15 20 आरो 30 जों राननायाव खेबफ्रोमबो 3 आद्रा थायो दाना मा होनो 3 आद्रा थायो होनना बुंदों माने मा दिहुननांगौ बेनाबो दुइसिन अनजिमाखौ दिहुननांगौ दुइसिन होनाय लोगो लोगो जों गोसोआव ला बेनि मा दिहुननांगौ एलसीएम खौ दिहुननांगौ एलसीएम खौ जोङो दिहुननांगौ होमबा बाहाय होननानै बुंदों बेनिया एसे आलादा कुइसना मा होनदों खेबफ्रोमावबो 3 आद्रा थायो होनदेरदों आद्रा थायो होननानै जोंना मा होनो सोदोब होदेरदों आरो आद्रा थायो होननानै बुंदेरदों बाहाय जोङो एसे कनफ्यूज जानो हागौ होमब्लाबो जों मा खालाम एलसीएम खौनो जोङो दिहुननांगोन दा नायनो एलसीएम खौ दिहुनोब्ला मा जायो 12 15 20 30 नि मा दिहुननांगोन एलसीएम दिहुननांगोन एलसीएम दिहुननाय फर्मुलाया सिगांनि बायदि जाहैबाय बेखौ जोङो माजों राननो हायो 3 जों जोङो रानग्रोनोसै 3 जों रानबा बे 12 आ 3 जों रानबा बेसेबां मोनगोन बेयो 3 जों रानबा बे 4 जागोन बे 5 जागोन बियोथ' रानजाला बे थाथोंसै बे रानोबा 10 जागोन दाना आङो 2 जों रानोबा बे मा जागोन 2 जागोन बे 5 जागोन बे 10 जागोन बे 5 जागोन दाना आरो जोङो 2 जों रानोबा बे 1 जागोन बे 5 थागोन ओमफ्राय नैबे 5 थागोन बेयो 5 थागोन होमबा दाना 5 जों रानोबा बे एखेयानो जाहैबाय 1 दाना बेखौ सानजाबजोबा जोंना मा जायो 2 सानजाब 3 सानजाब 2 6 सानजाब 3 3 सानजाब 6 6 सानजाब 2 12 सानजाब 60 होमबा बिनि एलसीएम आ मा होनो 60 जाहैबाय एलसीएम आ 60 जाहैबाय नाथाय कुइसना ओरैबायदि होनो खेबफ्रोमावबो 3 आद्रा थायो खेबफ्रोमबो राननायावबो 3 आद्रा थायो होमबा बिनि दुइसिन अनजिमाया मा जागोन होनना बुंबा आद्रा थानायखौ जों मा खालामदों दाजाबदेरनांगोन जोङो 3 खौ दाजाबदेरनांगोन होमबा 60 जों 3 दाजाबदेरबा जागोन 63 जागोन होमबा बिनि एन्सारा मा जागोन 63 जागोन अप्शन डि आसो जागोन बिनि थार फिननाय नैबे 60 आ नङा आद्रा थाया होनोब्लासो बे 60 जागौमोन नाथाय आद्रा थायो होननाय लोगो लोगो जों मा खालाम नैबे आद्रा थानाय 3 खौ दाजाबदेरबानो जाबाय माने बिनि राइट एन्सारखौ जोङो मोनसिगोन दा कुइसन नम्बर 10 आव दङ बाहाय सोंदों नै मोनथाम अनजिमानि रुजुथाया 1:2:3 आरो बिसोरनि देहासाया 12 अनजिमाफोरा जाबाय होननानै सोंदों माने मोनथाम अनजिमाफोर दङ बे मोनथाम अनजिमाफोरनि रुजुथाय होनाय दङ 1:2:3 ओमफ्राय बिसोरनि मा होनाय दङ देहासा होनाय दङ देहासा माने मामोन ओइसिबा होनाय दङ आरो होमबा बे अनजिमाफोरा मा बेखौ सोंदों आरो दा जोङो ओरैबायदि खालामनो हायो बेबायदि रुजुथाय होना थायोब्ला जोङो x हमनानै लानो हायो मोनसेया 1x जाहैबाय मोनसेया मा जाहैबाय 2x जाहैबाय मोनसेया 3x जाहैबाय बेबायदि आरो मोनथाम अनजिमाफोरा बेबायदि हमनानै लानो हाबाय दाना बिसोरनि देहासाया होनाय दङ 12 दङ माने आगोसा सोनाबगिरिया बिसना मा होनो देरसिन आगोसा सोनाबगिरिया 12 होनाय दङ होमबा जोङो x 1 जों जोंना मा जागोन 12 जों सानजाबा मा मोनगोन 12 मोनगोन बा मोनसे अनजिमाया मा जागोन 12 जागोन ओमफ्राय 2 जों x जों सानजाबबा x नि माना बेसेबांनो x नि माना जोंना नैबे x नि मान हमना लानांगोन नैबे 12 खौ जोङो x नि मान हमना लानो हायो x = 12 हमना लानो हायो आरो दाना होमबा 2 जों 12 सानजाबदो 24 जागोन ओमफ्राय 3 जों जोंना मोनसे 3x बो नालाय नै 3 जों 12 सानजाबदो 36 जाहैबाय होमबा एन्सारा मा जागोन 12 24 36 जागोन होमबा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जुदि बेबायदि कुइसन फैयोब्ला बेबायदि रुजुथायाव थानानै आरो बेबायदि देहासाया होनाय थायोब्ला जों मा खालाम बेखौ x हमनानै ला 1x 2x 3x हमनानै लादो ओमफ्राय जोंना देहासा होनोबा बिसोरनि आगोसा सोनाबगिरिखा नालाय बेनो x नि मान जाखागोन होमबा x नि मानजों जोङो सानजाबदो बेबायदि सानजाबनानै मोनबानो जाबाय बिनि अनजिमा जागोन बा 12 24 36 होमबा अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए अप्शन ए आनो जागोन बिनि थार फिननाय 12 24 36 दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना भिडिअआ माबायदि जादों आरो उननि समाव माबायदि भिडिअ लाबोनांगौ गोजोनथोंसै थेंक इउ